दिनै नों बुंना होदो लोगोफोर दिनै जों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दाना नायलांदो जों नोंथांमोननिसिम मा भिडिअ लाबोदों ओमफ्राय ना जों सानैखौ मानसिफोरा एखे नुयोना आरो ओमफ्राय जोंखौ मानसिफोरा ओरैबायदि नाम दोनदो आंना लायनो तेरेनो बिना मेरेनो तेरे मेरे आरो तेरे मेरे मिलायथारदों बिदिब्ला भिडिअखौ जागायलांसै दा औ दे फैदो नै मोनबाय जोंना खान्थाला नायनाय खान्थाला अनसि बायदिथार माबाया मेरिया खान्थाल खाबाय तेरिया थास बिलाइ खाबाय नै दायो जोङो खान्थाल दाननोसै सिखायाबो जि गिदिरखा ओमफ्राय खान्थाल बिगुरखौ बेयाव गारगोननै सान्द्रिया रुजिनायसो लकडाउन बायनो मोनाखै बन्द नालाय थांनोनो मोनाखै आं दाननांगौ सिगां ना थाव फुनग्रोना लानांगौ खान्थाल दाननोबा सिखायाव थाव फुनना लानांगौ दे आखाइ थाव फुनना लानांगौ नङाबा आथा नाङो खान्थाल जाबा आथा नाङो हिनजाव लाबा मा जायो ओमफ्राय गोसोआव गैला आंबो नै जों थाव फुनना लाबाय आखायाव थाव फुननांगौ माथो नों माबा होलांबाय थानांगौ थावखौ बिदि मोजाङै फुनना लानांगौ नै आखायाव फुनखांबाय आंहा दा सिखायाव फुनसै नों दाननांगौ ना आं दानगोन रदे आं सिखा गंसे नांगौ नै सिखायाव बिदि थावखौ फुननानै लानांगौ नै खान्थाल दानबा बेयावहाय बेखौ सोनानै लानांगौ हमनो मोजां जायो आथा नांगालायनि आरो ना नै बिदि दाननांगौ खान्थालखौ नै दानखांबाय दाना थास' बिलाइजों दानसै दे न'आव बिदि हमना होआं ओरै हुगारसै दे हुगारसि नै जोंना माबाया मेरिया दानस'बाय आं गोदै जाथारनाय बायदि मोनदों मोनसे जागोना नायसै खान्थालखौ बेबायदि बख'नानै दैजों नै बेबायदि मोजाङै सुनानै लानो नांगौ जोंबो सुनानै लाबाय मोजाङैनो नै दाना दैनिफ्राय बोखांना लाबाय नै ओमफ्राय बानलु सावनानै लाबाय बानलु गोथांखौ सावनो नांगौ दे नै ओमफ्राय सामब्राम गुफुरबो जिरना लाबाय सामब्राम गुफुर होबाला गोथाव मोदोमो नालाय ओमफ्राय नै पियासबो होनोसै पियासखौ बारा बुरजा होनो नाङा दे मोनसेल'सो होनांगौ दरसे ओमफ्राय नै मा लाखो बेयाव नायबानो मिन्थिसिगोन आरो ना नायदो रेडि जाबाय जोंना ओमफ्राय दाना बानलु सामब्राम गुफुर संख्रि देनानै लाबाय आरो नै दाना जोङो खान्थालखौ आसि मेथाइ बायदि हानानै लानोसै निमकि मेथाइ बायदि निमकि खान्थालखौ हानानै लाबाय बेबायदि खालामनाङालै माला कभार एलबाम बानायनो जासिबाय आङो कभार एलबाम खालामनो मोजां मोनथारोना इन्टारेस्टनो नायदोंना नायाखै लोगोफोर नै दाना लगायना लानोसै पियास हानायखौ देखायनाय जायासै दे नै मोजाङै लगायना लाबाय बिदि मोजाङै लगायना लानो नांगौ आरोना
ओमफ्राय नै थाव गोथां एसे होनो नांगौ दे मोदोमना जायो जानो मोजां जायो नै जोंना जानायनि रेडियानो जाबाय नै रेडि जाबाय जानायनि लाहार फाहार खालामसै नै जोंना जानोसै जागायजेननोसै जानायखौ तेरे बिथाङा जाग्रोसिगोन आं साखिनायनोसै औ माबायदि जादों बरिया टेस्टि जानो गोथाव जानायनोसै जानायलाय जा गोथाव जादों बरिया थाव गोथां होनायजों बिराद मोजां मोदोमखादों जाबाय थानोसै जोंहा मारै जादों जाबायसो गोथाव जायाखै जा गोथाव मोनखादों आङो गोथाव जादों मालाबा खान्थाल गोरलै जाफेराखैमोन दिनै जानानै बिराद मोजां मोनबाय गोथाव जादों नै लोगोफोर जोंना थोरसि गंसेयावनो ज' जाबाय मानोना थोरसि गंसेयावनो ज' जाबा अनलायनाया बारियोनो ना नंगौना नङा नंगौ औ अनलायखायो नालाय जोङो अनलायलायनानै थाबाय थानो लुगैयो आरोना ओंखायनो जोङो नै थोरसि गंसेयावनो जादो आरोना जाबाय थानोसै दे आरो बुंबाव दे आं बुंला जाबाय नाङा दे होनना बुंबाव लुगैखायो बिसोरो दे लोगो दाना चेनेलखौ साबसक्राइब खालामनो होदो औ दे नै जोंनाथ' जागासिनो जोङो बिराद गोथाव जादों जुदि नोंसोरबो जानो लुगैदोंबा बिदि जाजागोन अब्ला जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोबा जोंनि भिडिअसखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हायोबा लोगोसे शेयारबो खालामदो जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय बाय बाय लोगोफोर